खोन्थाहरदों ओमफ्राय मा बिसोरो नुनानै आंनो खोन्थाहरदों ओमफ्राय आंबो दानिसो फट'खौबो नुदों आरो तो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे फरायफिनबाय गोदान मोनसे भिडिअ तो गाइस भिडिअआ मा जादों नोंथांमोना मिथिना मिथियाखै सोरबाफोर मिथिखाबाय जानो हागौ एक्चुअली बियो फेसबुकआव फैखाबाय माने लाइभ फैदों आरोना बे सिख्लाया ओमफ्राय बे सिख्लानि मोनसे भिडिअ भाइरेल जादों बे भिडिअआ एक्चुअली मोजां भिडिअसोमोन दै जोंहा न'आव रावबो गैया सोरबा फैयोबा फैनो हागोन ना माबा होननाय बे मोनसे भिडिअ आरोना तो बेनिफ्राय एसे फेमास जाखादों मानसिया बे भाइरेल जादों ओमफ्राय बेजोंनो लोगोसे सोर बिदि एडिट खालामलायखोथाय सोरबा मिमार्सनिनो आखल जागोन बेयो माने गाज्रि फट'जों ओमफ्राय बेनि फट'खौ बिदि एड खालामदों आरोना सरजाबफादों मोननै नै स्क्रिनाव होदों बिथिं तो बेनि बे गाज्रिखौथ' आं देखायाखै आं खोबनानै होबाय खिन्थु बेखौ आं नोंथांमोननो देखायबाय आरोना बे फट'आ भाइरेल जाबाय थादों ओमफ्राय बेनि सायावनो बेयो सिख्लाया माखासे क्लियारिफिकेसनबो होदों बिनानावबो होनजाला बिब'बो होनजाला ना आंनि समानसो खोमा मिथिया आरो बैसोखौ तो नोंथांमोननो देखायनोबो सानदों आं भिडिअखौ तो एसे नायनानै लादो भिडिअखौ दे देखायनानै होनि नोंथांमोनहा प्लिज भिडिअखौ फुल नायजोब लाइभखौहाय लाइभां ओमफ्राय आङो नोंसोरजों दिनै मोनसे खोथा सावरायनोलाय फैदों बेयाव नोंथांमोना मा आंखौ मा दा आंनि फट'आ साननैसो भाइरेल जागासिनो माखौ आं बुजिनानैनो मोनाखै सोर बिदि खालामगासिनो आरो आंखौ मानि थाखाय बिदि खालामदों आं जेबो हमनानै मोनाखै आरो आंखौ मानि थाखाय गाज्रि कमेन्ट्स होगासिनो आं हमनानै मोनला दा माने एसे मेगन सायो मानसिफोरा एसेबां मेगन सानाङा नोंस्रा खामानि गैया नामा नोंसोरबो गाव गावनि खामानियाव बेस्थ' था मालायखौ बिदि दा भाइरेल खालामबाय था नोंस्रा जेबो साननाय गैया नामा मालायनि लाइफखौ नोंसोरो बरबाद खालामनोसो सानो एसे माबा आङो दासान्दि भिडिअ लाबोबाय थानायखायनो आंखौ मेगन सानानै बिदि खालामगासिनो बयखौबो बुङाखै आङो सोरबा आंखौ गाज्रि कमेन्ट्स होगासिनो आं बिसोरखौसो बुंदों मानसिया माथो बिदिबा भिडिअ रावबो बिदि नोंसोरो बिदि सोर मानि थाखाय खालामदों आं हमनानै मोनला आरो नोंसोर बयखौबो बिदिनो खालामबा सोर बिदि भिडिअ बानायनो आङो बेखौ आं नुवाखैनोमोन लोगोफोरासो आंखौ कल खालामनानै बुंहरदों आं मिथियाखैनोमोन मा भिडिअ फट' भाइरेल जादों आं जेबो मिथियाखैमोन ओमफ्राय आंनि लोगोफोरा आंखौ कल खालामनानै बुंहरदों मेसेजावबो बुंहरदों ओमफ्राय मा बिसोरो नुनानै आंनो खोन्थाहरदों ओमफ्राय आंबो दानिसो फट'खौबो नुदों आरो भिडिअखौ सोरबा नुवाखैबो जानो हागौ आंबो नुवाखैमोन गाइस भिडिअआ बेनोमोन दै ओमफ्राय एक्चुअली मा बुंनो आरोना जोंनि बर'नि गेजेरावथ' नोंथांमोना नुखायो जे माखासे मिमार्सफोरा ओरैबायदि डेन्जार एडिट खालामो माने नङैखौबो नंनाय बानायनो हायो आरोना ओमफ्राय नै बेनिखौबो नायदो बेबा फट'आ रियेल नंगौना नङा बे गाज्रि फट'आबा खिन्थु बेजों सरजाबनानै एडिट खालामनानै बेखौनो भाइरेल खालामगासिनो आरोना दायो थ' बेखौथ' जोंबो दा नै देखायनाय बायदि जाबाय जोंनिफ्रायबो भाइरेलसो जाबावसिगोन बियो आरोना खिन्थु बे नङाबो जानो हानाय ना नङाबा गाइस बेखौथ' नंगौना नङा जेबो बुंनो हाया डाइरेक्ट खिन्थु बिदि बेखौनो होननानै जेनेबा फोथायनानै एकदम भाइरेल खालामथारबाय थानाया बे गाज्रि आरोना ओंखायनो डाइरेक्ट नंगौना नङा मानसियाबा बे नंथारगोन ना नंथारा ओरैनोबा दानि दिनाव नोंथांमोना नायदो जेनेबा माबाया देहाया सोलेरा सोरनिबा बेलेगनिबाबो बेयाव खर'खौ जरायना होबानो बेनो जाहैखायो रियेल बेबायदि बानायनो हायो आरोना दानि दिनावथ' माथो टेक्न'लजि नङा होमबा बेखौथ' बारा बुंजाबाय थाला भाइरेला नंगौना नङा बेखौ मिथियाखै थ' नोंथांमोना डाइरेक्ट बेखौ होननानै डाइरेक्ट बुंनानै भाइरेल खालामनाङा बिदि नङाबो जानो हानाय नङा होमबा गाइस सोरबा बेलेगबो जानो हानाय इडिटआलाय मा जानला मानला बानायबानो इडिटआ ओरैनो रियेल नङैखौबो नंनाय खालामनो हायो आरोना गाइस थ' बेखौनो देखायनो थाखाय आं नोंथांमोननो भिडिअखौ बानायनाय जादोंमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाज्रि ना गाइस बाय बाय दे बाय बाय